जेरावबो दल फुजा जेराव जादों बेवहाय हाबदों। ओरैनोथ' मोजां दल जात्राया जाहैबाय जोंनि भारतनि मोनसे हारिमु गोदो गोदायनिफ्रायनो इसोरनि सायाव फोथायथि लाखिनानै उदां बोथोराव बेखौ फालिनाय जायो मोनसे माने मा होनो गोदान मिजिंजों आरो श्री कृष्ण आरो राधा बेखौनो गुबै खालामनानै बयनिबो गेजेराव खौसेथि अनलायनाय जाहाथे थायो बेनि थाखायनो बिसोरखौ माने सिन हिसाबै लानानै खौसेथिनि अनलायनायनि आरो इसोरनिबो बिसोरखौ फुजा खालामनाय जायो दौल जात्रायाव आरो दा बेबायदिनो जोंनि तामुलपुर समस्तिनि गोबां जायगायाव गोदो गोदायनिफ्रायनो बेफोरखौ फालिबोदों दाबो बेखौ लाखिगासिनो दं बे जोबोद मोजां बाथ्रा आरो दिनै रायजोफोरजों ओंखायनो जि हायो रायजोफोरनि बे सिबिनाय आरो बे मा होनो उत्सब खुंनायाव आं एसे नुजाथिदों जेसे सार तामुलपुर बिधान सभायाव नोंथांनि नामा गोबां चर्चा सोलिगासिनो नोंथाङा तामुलपुर बिधान सभायाव सायख'थि गेलेनो साखाफारा नामा नङा आंथ' जेरावखि जाया साखाफाराथ' जाखानांगोन गेलेनो थाखाय दा आंखौ तामुलपुराव खामानि मावनो दैथायहरदों हिसाबै दा एसे मानसिफ्रा बयबो बे हिसाबैनो माने सावरायलायगोन तामुलपुर समस्तिखौ जोंनि बिजेपि हान्जानिफ्राय माने बेवहाय खामानि मावनो हरदों जे बेखौ बिजेपिया गेलेगोन होननानै ओंखायनो दानिफ्रायनो खामानि मावनांगौ बे हिसाबैनो दा तामुलपुराव गुबुन गुबुन माने जेफोर जोंनि बुथफोर दं बायदिसिना बे लेभेलाव मावथिफोरजों दा लोगो हमलायनानै माबेहाय जों बिसायख'थियाव मोजाङै खामानि मावनो हायो बेखौ जों मावगासिनो दं। सार नोंथाङा माबे समस्तियाव सायख'थि गेलेनो थाखाय बांसिन गोसो जाना दं? आंथ' गरेस्वरखौ बुंदोंमोन न'नि समस्ति जायोमोन आंहा नाथाय दा पार्टि एलायन्स बिपिएफ बिजेपि आरो दा इउपिपिएलबो दं दा रानलायलायनानै बबे गोलैयो आरो दा तामुलपुरखौ बिजेपिया गेलेगोन होनदों दा बिजेपिया गेलेयोब्ला अब्ला बे फाइनालाव बेवहायसो सफैगोन दे माने मा होनो बबाव गेलेनो दासिमथ' मोनबा द'थासिमनि बाथ्रा सावरायलायदोंमोन दा फैयै बेसेबांसिमाव फाइनाल मोनसे माबाया जाफैयो बेखौ दा बुंथ'नो हाया दा ओंखायनो टंलानि बाथ्रा बुंदों गरेस्वर तामुलपुर मानास आरो बिजनीनि बाथ्राबो बुंदों बावखुंग्रिनि बाथ्राबो बुंदों नाथाय दा जोबथारनायाव माने माबोरै एडजास्ट जालायलायो बिनि सायावसो मिथिगौ ना बे एलायन्स हिसाबै बेवहाय बिजेपिनिबो थागोन आरो बिपिएफआथ' दा नांथ'वा होनदों गतिके इउपिपिएलनिफ्रायबो बियो जागोन आरो बेखौ गोजौ लेभेलाव सावरायलायबाय थादों जुदि बिथाङा गेलेयो निस्सय बेवहाय माने खुनु प्रब्लेम गैया आरो ओरैनो माने देरहालांनोबो हाखागोन आरो बे हिसाबैनो हयथ' गोजौआव सावरायलायनायनि गेजेरजों बिथाङा साखाफारा जादों खोमा दा फर्म सम दिहुननानै रेडि जागासिनो दं गतिके गाबोन सानसेल'सै माने जों बयबो मोनसिगोन जिहेतु एलायन्सआ बिपिएफ इउपिपिएल जयैनो आरो गतिके जयैनो ज' जालायनानै जोङो सोरखौ बबावहाय दैथायहरनो हायो आरो बबे हान्जाया मा लुबैयो बेखौ जोंनि दैदेनगिरिफ्रा ज' रायलायलायबाय थानानै थांखि लाबाय थागोन। बिटिसिआव सोरजों बांसिन चेलेन्ज जागोन दाथ' चेलेन्जनि बाथ्रायानो फैयाखिसै जुदि बिपिएफ आरो इउपिपिएल बिजेपि ज' जायो आंथ' सानो गुबुनफ्रा केन्डिडेट होयियानो मोजां आरो बे जायगानि मानसिफ्रा केन्डिडेट नागिरियाबो मोजां खारन बे मोनथाम हान्जाया ज' जाखांनायनि उनाव खुनु माने गुबुन हान्जाया बेवहाय देरहानो हाया गतिके बबावबा इउपिपिएलना देरहागोन बबावबा बिपिएफना देरहागोन बबावबा बिजेपिया देरहागोन जेराव बे मोनथाम एलायन्स हान्जाया केन्डिडेट होगोन बेयाव बे मोनथाम एलायन्स हान्जानि केन्डिडेटआनो देरहाखागोन। सार प्रमद बर' बिथाङा बे मोनबा जि समस्तियाव बिजाथि होननानै बुंबाय थादों ना बयबो होनदों दा ओंखायनो रायलायलायनायनि गेजेरजों जागोन आरो दा जिहेतु रायजो सभायाव बिथाङा थाङोब्ला आं सानो निस्सय माबा मोनसे बेबायदि रायलायलायनायनि गेजेरजों बयबो गोसो गोरोबलायनो